मिया मोनसे खतरा जादोंलै मिथिगौ ना मिथिदा मिथियाखै नोंसोरो खतनाया जाबाय मिया आं 10ता 50 नामायाव फन खालामदों आरो बे जासुलाखौ फन खालामदों वेटिं खोनथाम खालामबाय आं फन हमा गोसथोनायदो रायलायदों खोमायाव फन लादों हां खोनासंलायदों उन्दुलांनाय हां गरदनायखौ खोनासंलायलायो सालाफोरा मियासो मिथिदों आङो रावबो नोंसोर आन्दाज खालामफ्लाङाखैना आंबो मियासो आन्दाज खालामफ्लांदों कल खालामफ्लांदों खालामनांनायाव बे एसे साफा जाहांबायना बेयावनो आन्दाज मोनखादों सिगाङावथ' बिदि माराम थायोमोन ना दाथ' क्रिम लाग्रा जाबावबायसो क्रिम लाया दा साला मियासो मोनसनदों आं बेबायदि टाइमाव सालाखो मानसिफोरनि सिगाङाव बुंथियो होद आंनिया गोसोनाया बिदि नङा गारनोबा गारखा होनखायो आं दुगासै नङाबा उनावहाय खुलुमनाङो माने गावदों गावनो फोथायलायनाय गैया हन्दे दोङो बेबो बिदि हन्दे दोङो माने बेबो बिदि हन्दे दोङो आंबो फबफिनगोन सानसे बेखौ आंखौ जावखाबायना हन्दे दोंलायो नागिरदों खखा सानानै ना थोनांगोन साला फोथायलायनाय गैया सालाफोरा